चिरां जिल्ला एबसुनि गाहाय मावखुलियाव काजलगाव बर'नि गासै माहारियारि आफाद गौथुमफोरखौ लानानै बर' थुनलाइ आफादनिफ्राय जागायनानै ट्राइबेल संघ, अल आसाम ट्राइबेल संघ, UBPO, बर' समाज बेबायदिनो गोबां गासै आफादफोरनि मददनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनायाव मोनसे खोब गुरुत्वपूर्ण ओंथि गोनां दिनै सावरायनाय जायो। आयदाया मोननैमोन। गिबि आयदाया जाहैबाय आथिखालाव आसाम सरकारा मोनद' हारिनो मरान, मटक, चुटिया, आहम, कच राजबंसि आरो टि ट्राइब आदिबासिनो गोदानै ST होनायनि थाखाय फैगौ 25 नभेम्बर 2025 आसाम बिधान सभायाव जि मोनसे प्रस्ताब लाबोनायनि गेजेरजों आरो बिथांमोनखौ ST थिसननायनि थाखाय भारत सरकारनो जि मोनसे रिकमेन्डेसन हरनायनि जि मोनसे प्रि प्लान बा बिथांमोना हाबा मावबाय थादों आरो सारा आसाम नाङै मोनद' हारिनि गौथुमफोरा आफादफोरा हारि नाङैनो जि सोमावसारबाय थादों बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि गासै माहारियारि आफाद बर' हारि हिसाबै जों जिहेतु एबसुआ ट्राइबेल संघ आरो गासै मिसिं, राभा, टिवा, सनवाल कसारि, टेङाल, देउरि, कार्बि, डिमासा मोन 14 माने STनि आफादफोरा कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम सिसिटवा हिसाबै बिगार आमब्रेलायाव जों बे इस्युखौ लानानै सिडलिं इस्युखौ लानानै जों जिहेतु माने होबथाबाय थादों आरो जोङो बादा होदों, स्टेन्ड लादों जे कुनु कारनाव जे आथिखालनि थाखानाय STफोरनि जिखिनि राइट्स एन्ड प्रिभिलेज कन्स्टिटिउशनेल जिखिनि प्रभिजन जोंनि पलिटिकल राइट मोनथाम 6 शिड्युलनि जे ट्राइबेलनि 6 शिड्युल BTC, BTR बा कार्बि आंलं, डिमा हासाव आरो अट'नमास काउन्सिल बिनि पलिटिकल राइट, बिनि पन्चायत, बिनि VCDC, बिनि जि दायो MCLA बबावबा माने MSC आव माने जेनेरेल मेम्बार बा कार्बि आंलं, डिमा हासाव बेफोरनि जि पलिटिकल राइट एसेम्बलि आरो पार्लियामेन्टआव थाखाबाय। फारसेथिं एडमिशननि बेलायाव मेडिकेल इन्जिनियारिं कलेजाव, साख्रि बाख्रिनि बेलायाव, स्कुल कलेज इउनिभार्सिटिनि एडमिशननि रिजार्भेशननि बेलायाव जों जिहेतु गासै दिगजों इक'नमिकेलि जोङो ससियेलि, पलिटिकेलि, कन्स्टिटिउशनेलि जोङो जिहेतु धंस जालांगोन बेखायनो जोङो ज'है STआ इउनाइटेडलि जोङो स्टेन्ड होदों आरो दिनै बेयाव जोङो बर' आफादफोरा बर' हारिनि जानानै जों माबायदि हाबा मावलांगोन, माबायदि स्टेन्ड होलांगोन बे खोथाखौ जों गुवार आरो गोथौयै जों सावरायदों आरो फैबाय थानाय 10 नभेम्बराव गुवाहाटीनि खानापारा भेटेनारि साइन्स कलेजनि जि प्लेग्राउन्ड दङ बेयाव 1 लाख माने सिसिटवानि बानजायनायाव ट्राइबेल संघ, एबसु आरो गासै आफादफोरनि मददाव बेयाव मोनसे गेदारिं गणसमाबेश लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों भारत सरकार आरो आसाम सरकारनो मेसेज हरनो नागिरदों जे कुनु कारनाव थाखानाय STफोरखौ धंस खालामनानै जाहाथे ST खालामा, जायफोरा क्राइटेरिया गैया, जायफोरनि गाइडलाइनानो मिलाया, जायफोरनि केरेक्टारिस्टिक्सआनो गैलिया बेबायदिखौ पलिटिकेल सार्थनि थाखाय 2026नि एसेम्बलिनि बिधान सभानि पलिटिकेल अंकनि थाखाय आसाम सरकारा भारत सरकारखौ जेरैबायदि लबि खालामनानै ST खालामनायनि जि मोनसे कनसेप्ट आरो बेयाव ट्राइबेल स्टेट जागोन होननानै प्रपागान्डा जि खालामदों कुनु ट्राइबेल स्टेट बेबायदि गैया आरो खालामनायनि बेबायदि कन्स्टिटिउशनाव प्रभिजन गैया। दा बेखायनो जों दिनै रेजुलेसन लाबाय। दिनैनि हाउसआ भेहेमेन्टलि जोङो बेखौ अपोज खालामो। नैथि खोथाया जाहैबाय बर' एकर्ड इमप्लिमेन्टेसन 2020 सिमा बारायनाय, गामि थिसननाय, 125th एमेन्डमेन्ट भारतनि पार्लियामेन्टआव पास खालामनांगौ, डाइरेक्ट फाइनेन्स आर्टिकेल 280 नि गेजेरजों बर' कसारि काउन्सिलनि राभा, हासं, टिवा गासै गामिखौ नटिफाइ खालामनांगौ, लोगोसेनो कार्बि आंलंनि ST हिलनि मर्यादाखौ होनांगौ, स्कुल प्रभिन्सियेलाइजेसनखौ माने डिसेम्बर दाननि बा नभेम्बर दाननि सेसनाव बिल लाबोनानै बेखौ मावफुंनायनि खोथा सरकारा होदोंमोन। फारसेथिं हा हु होनांगौ, फरेस्ट राइट एक्ट, 1500 कोटि थाखानि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट मावनांगौ, जेलाव थानाय NDB बिथांमोनखौ हगारनायजों लोगोसे केस उइथड्र खालामनांगौ। बे गासै एजेन्डाखौ लानानै जों गाबोनो गासै जिल्ला हेडक्वार्टाराव रेलि फर इमप्लिमेन्टेसन अफ बड' एकर्ड 2020 जों लादों आरो 20 आरो 21 तारिखआव गोदान दिल्लीयाव जों कन्स्टिटिउसन क्लाबाव जों सेमिनार लादों। 10टा 6 शिड्युलनि लिडारफोरखौ जों लेंहरगोन आरो लोगोसे 21 तारिखआव जन्तर मन्तराव धरना लादों
बे गासै हाबाफारिफोराव जोंनि माहारियारि आफाद गौथुमफोरनि मदद जोंहा हास्थायदों रायजो राजानि मदद हास्थायदों आरो बे जाफुङोब्ला बिटिसि बिटिआर बे 6 सिडुला मोर एम्पावर्ड जागोन बर' कसारि काउन्सिला पलिटिकेलि एम्पावर्ड जागोन कार्बि आंलंनि एसटि हिला जायोबा बर' हारिया पलिटिकेलि कन्स्टिटिउसनेलि बिथांमोना सिकिउर जागोन आरो बे मोनथाम दाबियाबो बड'फानि दाबिमोन आलादा रायजो बिनि आधाराव दिनै 6 सिडुल जों मोनबाय 6 सिडुलनि सिमाखौ बारायनांगौ कन्स्टिटिउसनेल क्षमताखौ बारायनांगौ आरो नीलाचलनि जायगायाव बर' कसारि काउन्सिल जाबाय कार्बि आंलंनि एसटि हिलनि मेटारा दाबो दङ दा बेखायनो बे गासैखौबो लानानै जों खौसे हाबा मावलांनो थाखाय दिनै थांखि लादों जोङो लिगेलि सुप्रिम कर्टआव जुदि फाइट खालामनांगौ जायो बेखौबो मावगोन आसाम सरकार बिटिआर सरकार आथिखालनि बिटिसि सरकार हाग्रामा महिलारि बिथांखौबो जों लोगो हमगोन दिनै जों सावरायदों आरो जाहाथे काउन्सिला बिनि सायावबो स्टेन्ड लायो खारन थांनाय समाव काउन्सिला बेखौ सापर्ट खालामबोदों माने राजबंशी आरो आदिबासीखौ एसटि खालामनायाव 6 कमिउनिटि एसटि खालामनायाव बादा गैया जों समर्थन होयो होननानै काउन्सिला बुंबोदों आरो दिनैनि हाउसआव जों सावरायदों जे काउन्सिला जाहाथे बेबायदि सापर्टनि फेभाराव थायाबासिनो जिहेतु जोंनि 6 सिडुल बिटिसिनि 30टा समस्तियावबो बिथांमोना गेलेनो मोनगोन जुदि एसटि जायोबा आरो नैबे माने भिसिडिसियावबो बिथांमोना जायगा मोनगोन एसेम्ब्लि आरो पार्लियामेन्ट क'क्राझार माने लकसभायावबो बिथांमोना गेलेनो मोनगोन अब्ला जोंनि अस्तित्वआ मा जागोन जों रावबो हारिनि बिरोधि नङा बिथांमोना इक'नमिकेलि कन्स्टिटिउसनेलि पलिटिकेलि आलादा बिथांमोना अधिकार क्षमता मोन्थों किन्तु जोंनि एसटिनि क्षमताखौ खर्ब बा धंस खालामनानै नङा बे खोथाखौनो जों बुंबोदों जों हारिनि बिरोधि नङा जों रावबो हारिखौ हिंसा खालाया किन्तु जोंनि एक्जिस्टिं राइट्स प्रिभिलेज कन्स्टिटिउसनेल आरो पलिटिकेल राइटखौ धंस खालामनाय खामानिखौ जाहाथे सरकारा मावा आसाम सरकार भारत सरकारखौ जोङो दिनै बे मिडियानि गेजेरजों जोङो दाबि दैखांदों आरो जोङो गोख्रोङै जोङो सोंखारिदों गोजोन्थों